কিন্তু 1 লাখ পাই जों खायलायनाय ताहुते बुहुरो 1 लाख पाइनो जों जथाबो जों थांजांलायनाय ताहुते बुहुरो 1 लाख पाइ निनियानि भबिष्यतनो चिन्ता भाबना खालामनाय निनियानि भबिष्यतनो नारनाय हिंगाय 1 लाख पाइनो जों जथाबो थांजांलायनाय ताहुते बुहुरो आं पिडिअ साना मुसुमो चिनि सान्तिर बाजाराव जेबाबे बर'राव चिनि बुबाग्राना हामजाखा चिनि बुबाग्रानो दफाय दफाय जेबाबे फायगा अबा कायसा चिनि बुबाग्रानि हामजाखा पिडिअ बुबाग्रानो साइतो आनि भबिष्यतनि बागिया नारंनि भबिष्यतनि बागिसे बुबाग्रा जबा आंखरो चिनि भबिष्यतनि बागिसे बुबाग्रा चिनि जबा आंखरो अबनि बागै चिनि भबिष्यतनो जों लारना हला नाथाय जों दिनै थैनाय नाथाय जों फाननाय ताहुते बुहुरो तबो अचबानो जों साक्सेस लायनाय थामसा जुदि तहला तामो किसुंनिया दं आंनारना साना मुसुमो जेदिनो रियां गुरु शरणार्थी राखनै दिनियो सिपिएम सरकार बारे बारे शरणार्थी हिंका दिनियो बुवाग्रा अगावनो सावो बरक शरणार्थीया बरा उरबासखौ मुइ थांमानिसे दिनियो आंनारना साना मुसुमो बुवाग्रा जखन थाका नरक जुदि थामसा मुइ फुरुका जखन दिनियो रियां बियावै जों थामसा जों 19 ता दफा हनका असमय बुवाग्रा जखन अंफरका दिनियो ब्रु रंनि सेटेलमेन्ट मुइ थांनो ताहुते बुहुरो अबनि बागान साना मुसुमो दिनियो जों जुदि चिनि थामसा हनि जुदि अंफरकाय जोंनो केबो क्षमता गैयै जोंनो नारंनि मांनानि केबोनि क्षमता गैयै चिनि बुवाग्राना कासुइ नारंनानि एकमात्र चिनि बुवाग्राना गप्लायमै चिनि दफाना मोथांनाय आं साना मुसुमो ताहुते बुहुरो दिनियो चिनि मानथाय तामुतो गोबां नबुरो सावो दिनियो जों रेगा माया जों नोट माया जों खिदाय नोट माया जों स्कुल एडमिशन होय माया दिनि आं साना मुसुमो बरनो ताहुते बुहुरो सेर नर आग मास वेट खायनि दिनियो चिनि स्कुलनि व्यवस्था नाय चिनि रेगानि व्यवस्था नाय चिनि लामानि व्यवस्था नाय जदि जों थांजा जदि दङै मायाला चिनि भबिष्यत नष्ट होय थानाय चिनि दफा कमाय थानाय ताहुते बुहुरो अबनि बागैसे बेलाय मा फुलुनाय चिनि बुवाग्रा बार साइदङो नरक जुदि थांजा मुइ मायाला 2026 साल किरिमा सिंचा साल ताहुते बुहुरो अबनि बागै आं साना मुसुमो 2026 साल फायना सेगान जों चिनि जाति चिनि दफानो अस्तित्व जदि लारना हाय जों दरकार हाय जों गुलि जानाय दरकार हाय जों जेला हाबनाय दरकार हाय जों चिनि थैनो रोनाय दफानो जों थांजा दंलायनाय ताहुते बुहुरो दिनियो जों सियो चिनि अबस्था बुजागो चिनि नाखागुन बुजागो चिनि बुवाग्रा बार तानै दिनि सातुंना सातुं हुयाबै वातेनो वाते हुयाबै बिनि थैनो थै हुयाबै दिनियो चिनि दफानि बागै अंखरना आं दिनि साना मुसुमो नायनि जों जदि दिनियो थामसा जदि दंयाला चिनि हाग माय थानाय चिनि दफा माय थानाय ताहुते बुहुरो अबनि बागै आं साना मुसुमो जे जों चिनि नाखागुन कायसा मा दंनाय चिनि बुवाग्रा एकाय कालसारो जे नांखाय चिनि दफानि बागै जों सेक्रिफाइस खालायनाय किन्तु चिनि बमुं दङै थांनाय बाहायगे दंनाय चिनि साकनि भबिष्यतनि बागिया चिनि चरायनि भबिष्यतनि बागै निनियानि चरायनि भबिष्यतनि बागै जों मावन समायनाय ताहुते बुहुरो चिनि भबिष्यत चिनि प्रजन्म नष्ट होय थांनाय ते बेसिदिन दंना ताहुते बुहुरो जदिसो जों थामसा फुलुमाया जदिसो जों 2023 चिनि बुवाग्रा लाय जों जदि चिनि सारा त्रिपुरा रायजो जों जदि आसुमायाब्ला चिनि मेन पावर गैयाब्ला चिनि दफा कमाय थांनाय ताहुते बुहुरो अबनि बागै थाङै ग्रेटा त्रिपुरानि कम मासा दिनियो जों बुजिना नांगौ चिनि भबिष्यत बुजागो समायगा दिनियो नरम रुपे नंगौ चिनि त्रिपुरा सारा बुजागो थांनि सुबिदा अबनि बागै चिनि बुवाग्रा साजाक दङ दाखायनि समायाव जुदि जों थामसा जुदि उइ फुलुमायाखै चिनि जे दफा दंनाय चिनि जे भबिष्यत दंनाय चिनि जे भबिष्यत गोनाय थांनाय दिनि आं साना मुसुमो दिनियो बिजेपि सरकार तामै निसा सरकार सा सरकार विकास निसाव दिनि आं नरना साना मुसुमो विकास बुजागा उइतां दिनियो शहर अञ्चल जे खिथाय दंमानि अ खिथायनो मंग्रा गामिया तलाङै रयनानि सिबिसाव विकास नो चिनि त्रिपुरा सारा फैथों अमायनि जागावा जोंनो तलाङै रयना नायदो ताहुते बुहुरो अबनि बागै आं साना मुसुमो विकास जुदि होनाय सारा त्रिपुरा रायजोआव जे एडिसि जागा अ जागा ताहुतानि विकास होय माया आं साना मुसुमो आं कुइसन रायना मुसुमो दिनि बीजेपी गभर्नमेन्ट नो जे सारा त्रिपुरा रायजोआव अमा चिनि एडिसि एरिया दे मानका फायार रेंज खायनाय चिनि
ADC area dinio chini wan charangni khitaibo chini ADC area tang khibijarnai abode sabka sath sabka bikas ablang sana musumo ta hutte buhuro diniang sana musumo जों abode jawab runangkai जों thamja mangnai जों unity mangnai ta hutte buhuro diniang sana musumo joto din जों 70 বছর ধরে जों politics খাইমাং chini dopani ostitto krika ta hutte buhuro o dopani ostitto larinani bagai chini bubagra chini ha bubagra angkurja o juddo bachung joto pal khlai chini bubagra ni logi rawai nangkai theinai nangkai thangnai kintu bubagra ni chobaga जों joto pal baksa khlai जों ogreta bibalan malarnai ta hutte buhuro ang dini sana musumo dini ang sana musumo